Hello लोगोफोर बरायबाय bodojobinfo official YouTube चेनेलाव दा अपकमिं रिजाल्ट ग्रेड 3 बेनि सायाव डिसकास खालामगोन बेनिफ्राय दिनै ग्रेड 4 नि रिजाल्ट होबाय दा बेयाव बोरै सिलेक्शन खालामगोन स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टखौ माबोरै लायो आं नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाबोदों दा नोंथांमोना काट अफ मार्क्सआ बेसेबां थांखो बेनि सायाव दासिमबो डिटेल्स मोनाखै आरो बेयाव अफिशियली दासिमबो आपडेट होआखै जास्ट क्वालिफाइड फर नेक्स्ट टेस्ट होनना बुंदों दैट मीन्स जेबो काट अफ गैया दा काट अफआ बेसेबां थांदों होनोब्ला दा जोंहा साना लादों 85 प्लस थांनाय बायदि मोनदों मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों 80 प्लस मोननायफोरा जे 85 थांदों होननानै दा जों हमना लाबाय 85 दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव दा जायफ्रा आंनि bodojobinfo अफिशियेल इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना ला दा लेटेस्ट आपडेट मोनो बेफोरबायदि जबनि सायाव दा जोङो जेब्ला सेबा अनलाइनाव फैयो नोंथांमोना बेबायदि मोनगोन sebaonline.org दा बेयाव फैनानै रिजाल्टखौ ओरैबायदि नायनांगौ पेपार 1 एन्ड 2 दङ दा पेपार 1 होनोब्ला नोंथांमोना हमना ला बेयाव 10 पासनिफ्राय एचएस पाससिमा बेयाव एलिजिबल जायो बेनिफ्राय पेपार 2 होनाय लोगो लोगो बेयाव अनलि 8 पास लेभेलनि बेयाव नोंथांमोना एलिजिबल जायो दा मोनसे बाथ्रा जाय नोंथांमोना नैबे पेपार 2 आव पास जादों नोंथांमोना 8 पासनि डिटेल्सखौ नांगोन आरो लोगोसे नोंथांमोना श' खालामनो हागोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो बेनिफ्राय नैबे जाबाय 10 पास लेभेलनि पेपार 1 आ दा बे पेपार 1 आव 10 पासनिखौ नायगोन ओरैबायदि मोनसे क्राइटेरिया दंमोन जे जोंहा पेपार 1 होनाय लोगो लोगो बेयाव 10 पासनि बारानिफ्राय एचएस पाससिमल' बेयाव नोंथांमोना एलिजिबल जायो बेनिफ्राय जाय नोंथांमोना डिग्री पास अब्ला बे पेपार 1 आव नोंथांमोना एलिजिबल जायखौ नुनो मोनदोंमोन बेखौ नायनोब्ला स' नोंथांमोना गाइडलाइन्सआव नायफिननो हागोन बेनिफ्राय पेपार 2 होनाय लोगो लोगो बेयाव 8 पासनि सार्टिफिकेट नांगोन बेयाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन आरो बेयाव खायसेया गागोन आरो खायसेया गानाय नङा दा गागोन होनाय लोगो लोगो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना ग्रेड 4 हिसाबै नैबे पेपार 2 8 पास लेभेलाव एलिजिबल जाया मानोना गाइडलाइन्सआ बुंखादों बेनिफ्राय एचएस पासआबो बेयाव पेपार 2 आव एलिजिबल जाया बेनिफ्राय एचएस पासआ नैबेयाव 10 पासनिफ्राय एचएस पाससिमा बे पस्टआव पेपार 1 आव एलिजिबल जायो नोंथांमोना बेयाव 10 पासनिखौ डकुमेन्ट श' खालामनांगोन लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एचएस पाससिमल' थानांगोन अब्लासो नोंथांमोना एलिजिबल जागोन बेखौ मिथिबाय देन बेनिफ्राय रिजाल्ट नायनोबा जायखिजाया लिंकआव थुनानै नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन देन बेनिफ्राय नेक्स्ट स्टेजआव नोंथांमोना मा सेकेन्ड स्टेजआव स्किल टेस्ट एबा अरेल टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन दा बे अरेल टेस्ट स्किल टेस्टआ जोबोर इजि नोंथांमोनखौ जास्ट नोंथांमोनखौ माखासे बेसिक नोंथांमोनखौ कुइसन सोंनाय जागोन बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रिया जासिगोन बेखायनो रेडि जादो नोंथांमोना आपकामिं स्किल टेस्टनि थाखाय आरो जाय पास जागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय क्वालिफाइड जादों होननानै आरो जायफ्रा क्वालिफाइड जायासै नेक्स्टआव नोंथांमोना नैबे नभेम्बरावहाय DHS नि एग्जाम जानो फैगासिनो दङ नोंथांमोना बेनि थाखाय रेडि जादो बेयावबो ग्रेड 4 लेभेलाव बयबो एलिजिबल जागोन डिग्री पासआबो नैबे DHS आव एलिजिबल जागोन मानोना बेयाव मेनसन खालामनाय गैया जे डिग्री पासआ ग्रेड 4 आव बुना होननानै नाथाय नैबे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय नोंथांमोना डिग्री पासआ बेवहाय स' नोंथांमोना बेयाव एलिजिबल जानाय नङा ग्रेड 4 हिसाबै नाथाय एचएस पास बेनिफ्राय डिग्री पासआ नोंथांमोना ग्रेड 3 आव एलिजिबल जाजोबगोन दा बेखिनिसै देन बेनिफ्राय नोंथांमोननि नेक्स्टनि रिजाल्ट थार्ड ग्रेडआ बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ नेक्स्ट उइकआव चान्स दङ दिवाली जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननायनि चान्सआ दङ दा बेखौ नोंथांमोना नायनोब्ला गाइडलाइन्सखौ नायनो हागोन जे नोंथांमोना मानि थाखाय एलिजिबल जाया बे दा नोंथांमोना बेखौ नायनोब्ला मानि थाखाय एलिजिबल जाया सिगांनि नटिफिकेसनाव नायबानो जाबाय ग्रेड 4 हिसाबै अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन स' बेनिफ्राय काट अफ दा लोगोफोर काट अफआ जोङो 85 प्लास लादों जोङो देन बेनिफ्राय खमबो जानो हागौ एसे बेनिफ्राय बाराबो जानो हागौ दा जायफ्रा पास जादों बिथांमोना कमेन्ट्स खालामदों जे 85 प्लास मोनदों होननानै अब्ला जों बेखौ नायनो हायो 80 एबा 85 आव थांदों बायदिखौ नुनो मोनदों दा बेयाव जेबो काट अफ होआ रिजाल्टआव जायफ्रा पास जाबाय क्वालिफाइड आरो जायफ्रा पास जायाखै नट क्वालिफाइड दा जायखिजाया नोंथांमोननि ग्रेड 3 नि काट अफ होनाय लोगो लोगो 90 प्लास थांनायनि चान्सआ दङ थार्ड ग्रेडआव देन बेनिफ्राय ड्राइभिं पस्टआवबो नोंथांमोना बेबादिनो 85 प्लास थांनायनि चान्सआ दङ मानोना 150 जादोंमोन ड्राइभार पस्टआव बेनिफ्राय 175 जादोंमोन ग्रेड 3 आव अब्ला 95 एबा 90 थांनायनि टारगेट दङ थार्ड ग्रेडआव दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट देन बेनिफ्राय स्किल टेस्टखौ नोंथांमोना मिथिखाबाय जायखिजाया नोंथांमोना 10 डेजनि गेजेराव मोनसे अफिशियेल नटिस मोनगोन दिवाली जोबनाय लोगो लोगो आरो बेयाव इजि कुइसन सोंनाय जायो दा बेयाव 1:2 लांनाय जादों दा बेयाव सासे साख्रि मोनगोन सानैनि गेजेराव बेखायनो बयबो रेडि जादो दा नोंथांमोना स्किल टेस्टआव मोजां पारफरमेन्स होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोननाय जासिगोन दा बेयाव
गोबां डिपार्टमेन्ट्स लोगो नांनानै मोनसे SLRC जादों जेराव स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन बुंनाय जादों बेनि आन्दारावनो गोबां डिपार्टमेन्ट्स दङ आरो नोंथांमोना काट अफ हिसाबै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव अफिसाव नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट SLRC रिजाल्ट जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा पास जायासै नोंथांमोना नेक्स्ट एग्जाम थाखाय रेडि जादो बेनो जाबाय DHS फरेस्ट बेनिफ्राय APDCL